लोगोफोर नै आं दंफैयो जों गामिनि दिनै माने फार्स्ट माइ गायजेननाय बेयाव आङो नोंथांमोननो माखासे खोन्थानानै फैबाय नै आंबो माबायदि जाना दङ अखा सिजोब्बाय आलि खोदोंमोन आङो आलि खोखांनानै एसे ओंखाम जानायखौ जाखांबाय ओंखाम जाखांनानै दायो ओरैजाय माखासे खोथिया फुदों खोथिया फुना आरो गायगोन ओमफ्राय आरो बेयाव गायखांना आरो ओरैजाय मोनसे दंबायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना नायलांदो बे जाबाय जों गामिनि दिनै रायजोनि माइ गायनाय हाबाफारि बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना नायलांबाय थादो फैदो बिदिबा केमेरामेन फैबाय थांनो उनाव नैबे जाबाय जों गामिनि महिलाफोर खोथिया फुदों फार्स्ट टाइम बिनि उनाव माइ गायगोन आरो मोजां ला केमेरामेना आं माने बिराद मेंबाय आलि खोनानै दा आरो खोथिया बानबावनांगौ खोन्थानोसै नायनोसै बोथोराबो जोबजों हादों नै साफा सुबाय बिराद मोजां मोनदों खिन्थु अखा सिजानानै नै ओरैजाय दुब्लिया दा आं खोथियाफोराबो खोन्थानोसै गासिबो साथा हमजोब्बाय दा मोखांखौ बोरै नुगोन दा मानसिफोरखौ ओरैजाय साबेसे बिराद बुरजालै गामिनि नालाय मानसिफ्रा साथाखौ लाजोबथारबा बोरै जानांगौ बायदि अखाखौ बिराद गियो आंबा गियाखै नै नुदोंना खोथियाव गाग्रोनोसै आं एसे बोरै मानसिफ्रा बोरै नै लाजिदोंसो लाजिलायोनो लाजिदोंनो नै बे बाजै बोरै बाजैया मा साथांबाय थायो बोखा साथाब्रा खोथिया खाथेदों साथाखौ नायथ' हाबाब हाबाब हाबाब्ला खोथिया गैलालै मानसिफ्रा माथो थाखुमालायनांगौ जाखो नैबे जाबाय जा उन्दैफोर नै दिनै जांख्रा नै खोथिया फुदों सोरबा सोरबा थाखुमादों बोरमा खासि ना आदसा दिनै जोबगोन नामा दा रायजोआव जागोन ना खोन्थालांजोबसै आङो मानसिफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादो हालौनाया मोननै जाबाय नालाय हालौनायखौथ' खोन्थाथ'नो हाला आङो दाहाय खोन्थानोसै जुदि समा मिलायोबा नै मोजांथारनो खोथियाबो फुनो ओरैबायदि मोजां ओरैजाय सासे आलि खोदों नै दानि आलि खोनाया आंना उफाय गैयालै मा खालामनो मावबाबो मोनजाया नालाय मावनांगौ जाहैबाय मा खालामनांगौ जाखो उफायथ' गैला बोथोरनि खेथि बोथोराव मावना लायाबा मा जानो देनां आरो माइरंफोरनि दामाबो जाबायदि बारायबाय हाबाब आवगाय बायदि खम मोनबालाय मावालासिनो जानानै थानो हागौमोन दा आरो माइरंफोरनि दामाबो जाबायदि जाबाय अर जोंनाय बायदि मावना लायाबाबो जाला बायनानैबो जाबाय थानो बेसेबां बिदिया मावनांगौ ओंखायनो आरो मावनाया मोजांसो देहानि थाखायबो मोजां बिदिनो मावालासिनो थागोन एसेनो बेमार आजारजों साग्लोबगोन प्रेसार जागोन गैया नंगौलै जाबायलै दोनदो मायाव खोनाखो बे दाहोनाया मानो बुलि होखो दाहोनाया ओइ दाहोना मा ना हराबो मायाबो
दाहोनायासो लासैसिन हालेवो मालिकआसो लासै गोसासिन हालेवलायलांबाय देग्लायनि दैज्लाङा लंपेन्टजों गस्लाजों बायना होगोनलै आं माबा थाबाय नै केसा रोगादों नै दान्दाया बायगुलायगोन सासेना हनै दान्दायानो बायबाय सासेना दान ओरै मोनबा लादोंमोन खिथायाबो औ गिसिखाय गोलाव गोलाव होथारदों खोथिया फुनाया नै बारा बुरजा गैला नै एसेल'थारसै गायखांथारसिगोन आदसा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो